सफैबायना फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ नायलांबाय था नोंसोरो खोन्थालांबाय थागोन हानाय मानि गेटआ बेनो आरोना फ्रेन्ड्सफोर नै सेल्फि रेसावदो बिराद बरिया बरिया दा नायगोन खोन्थालांगोन बे ओंथिगोनांथार ओंखायनो खौसेथि राजनि मोनसे बिसायख'थि फैयो बे बिसायख'थियाव जोङो ज' जानानै भट होनानै देरहाहोनाय जेननाय खामानिखौ मावनायनि सम फैगौ आरो बर'फोर नङाबानो सरकार दानो हाया बेखौ खालामनो हायोबा हायो जोङो ज' जायोबा हायो दैदेनगिरिफोरनिसो बाथ्रा दं बेवहाय ज' जायोबा जों हाथारो आरो जोङो ओंखायनो खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनायखौ लाबोनो थाखाय आं एसे बुंनाया दोङो आरोना सिङाव बिराद मास्टारफोर दङ आरोना गिदिर गिदिर सारमोन दङ जेनेबा बिदिनो गिदिर गिदिर एसे इसोरनि आफादनिनो मानसि आरोना फ्रेन्ड्सफोर थायो बिदि जाया आरो जाहैबाय मिटिं आरोना बिदि जागासिनो दङ बिदिनो सार जोंनि सार मिनिस्टार सार होगासिनो दङ नायलांबाय थाबावदो फ्रेन्ड्सफोर भिडिअखौ Abe, beda. Iman mansi. Sanes bangsin. Transfer nailang ada nih, sengda sanes hablangkan sendiri arna, sanes ke. Mapari nailang transfer, video ko nailang ada. Isa kum sinder na, kamera ya transfer. Nailang ada, abla bakal nailang ada kan video ko. Virat transfer arna, itu je virat gari parking dengan arna, bike lo kesan naik transfer. Binar na biawno saya birat masih sana birat masih dengar. Jangan bayar na transfer. Meeting kan langsung naik ke sana. Sebangsin na transfer nih. Road dan sama cer na. Sana ilang na sebangsin mana na. Umay bisa tu birat jalan mana transfer na transfer. Sana sebangsin na transfer na lagi na. Nah, bicara birat ada, jagasin dengar, rizai ada broad macam ni, transfer, ini broad macam ada, makasih jaba, makasih jagasin dengar, makasih jagakai, makasih tersilaan, negasin dengar, ini bicara ni ada, mana, kamera ni, ledaran ni, bahasa ni, labaran ni, pera, bicara ada ni, lada isi, lari jagasin ada, kosong jangan bayar, bifur makasih ya. Dosi kau sana musang menjadi share henai, by meeting para drama sana kai, transfer ini share kalau apa by rejai, ini kan kosong sana bayar, na share ni sekolah berapa sih kosong bayar na. जोंनि UPPO मिटिं जादोंमोन ना बेयाव जानायाव जों दा नै गेटआ बेनो आरोना नै गेटआ हाबलांबाय बिनिफ्राय हाबलांबाय आरोना मोननै सिगां जेनेबा जों थांगासिनो दङ फ्रेन्ड्सफोर नै थांगासिनो दङ लामाफोराव बिराद गारिफोरा एसे भिरानो जादों दिनै मानोना मिटिं जादों नालाय एसे भिर जादों मानसिफोरा बारा गैबावलासो आरोना लामा आरो मिटिं खोनासंनायाव बारा गैबावसो आरोना जानायावसो बांसिन दंबावो फ्रेन्ड्सफोर नै बिराद दङ आरोना बिराद फैयो आरो दा मोनाबा दंबावोसो दाइन गोरलैयाव दा बेलासि जाबाय नालाय बारा मानसि गैया माने ना फ्रेन्ड्सफोर नै बिराद मानसि नै लामाया बेनो आरोना मेन रडआ बेनो मायावमाय बे आरोना बेनो बैथिंजाय बिराद मोजां हटेल आरोना सिंग्रा मिस्टि माबा माबि बिराद फानदों माने ना जानाय लोंनाय खमला माबा माबि बिराद फानदों आरोना फिथाइ सामथाइ जानो बिराद मानसि हाबदों आरोना हटेलावसो बांसिन दंबावो नै हटेलावबो बिराद मानसि गारिफोरा एसे भिरानो जादों ना नै जानाया नै बिथिं जानाया ओइलै गारि पार्किंबो दङ बाइक गोजा बिराद मानसि दङ नै
गय जादों आरो ना बिराद गय जादों मानसिफोरा ओंखाम जायै फैनानै अमा बेदरफोरजों बिराद लाब्रा होदों नालाय बिराद बरिया जादों माने ना अमा बेदरनि दामाथ' एसे बारा जाबाय जोंबो जानो सानदों माने ना जाखादों मानसिया बाराद्राय बिर जाबाय नालाय फ्रेन्ड्सफोर जों जादिया माने ना बोरैबा मोननानै जादिया आरो ना जाबा जाजायोमोन जोंबो नै बिराद दखान दङ आरो ना इथिं गय फाथै मिक्सार ओरै होलायदों नै जि ओरै फानलायदों आरो ना फिसाल' नङा এই मिटिङा एसे गिदिरानो जासाबदों माने साननैनि हाबाफारि नालाय फ्रेन्ड्सफोर बिराद मानसि ना इथिं दखाना मेन दखाना बिखिनावनो आरो ना बांसिन दखान दङ बिबारारि दङ नै फ्रेन्ड्सफोर बिराद बरिया फानदों Apa Hasan hari pandai nanti, Maria. Nareng kulli Hasan. Komla hari pandai berat kita, main meeting ni kita. Ablang ni ada nabi lah ya. Benar ni, boy dokan, mixer dokan, selfie dokan, berat hedar na. Nih zapin ini berat pidar na misi sekolah berat sama nih kacau nih berat sama naik kata nih roda nih transfer berat sama karena berat sama blog lah di sini berat na blog dong kemai sih napa berat berat lagi tidak nih masang bayi bisang mana isiro masang kemai na masang kemai apa dah pepen alai lama ting peran pepen alai bini mana sedang kalang bayar na nih be फैनानै जों दा इयाव मोनफैबाय आरो ना नै फ्रेन्ड्सफोर पानिपुरि जानाय दा पानिपुरि जागोन बिराद मेंबाय आरो ना बेराय एसे बेरायबाय नालाय जोङो पानिपुरि जागोन दा बिनानावमोनाबो जागासिनो दङ आरो ना ओरैजाय बिनानावमोनाबो जागासिनो दङ जोंबो जानोसै दा नै इसोर बिनानावा दा जानो नायखाय ना जानो नायखाय होनायदो माने ना बायनानै बिथाङा जागोन आरो ना आङो फ्रेन्ड्सफोर बिराद जायो आरो ना फ्रेन्ड्सफोर इयाव बिराद मानसियानो दासो मानसिया खम जालांबाय एसे खम जालांबाय आरो ना बेसे nih 14 nih sih kan 14 जाग्रा सिगोन दा उनाव जाबावगोन ट्रेन्सफार बिराद सिख्लाफोर हाबोन आरो ना इयो दखानाव इयो थाबाय थाखानाय आरो ना देखाबामोन थाबाय थाखायो बियो देखाबामोन स्कुल खाथियाव बिराद बायो बिराद जायो आरो दिनै बिथिंजों बांसिन जागासिनो दङ हटेला बेनो बेसोर मोननायानो बिराद मोजां आरो ना मिटिं अमा बेदर हांदो खोन्थागोन नै हटेलाव बिराद मोजां बयलार हांनाय बयलार पेन्दा अमा पेन्दा नै मादि हाङो ट्रेन्सफार द्राम सिङावसो आरो ना बोरै हाङो नाय ट्रेन्सफार बिराद डेन्जार हाङो आरो ना मेजेमा आथिखौ लाङो नै बना थनैल' होदो आरो ना बेयावनो बोरै जायो नाय ट्रेन्सफार मेजेमखौ लायदो आरो ना अमा बेदरा नै बिराद हाङै जुमायफोरजों मजा जादों आरो ना बियारफोरजों ट्रेन्सफार बिराद मोजां जादों आरो ना नै हांनाया मेजेमखौ लायलांदो अरा सिङाव ओरै जोङो नाय नै मालिका हैना आरो ना एटा केमा 100 थाखा एटा ट्रेन्सफार मोनसेयावनो बेफोरबायदि मोनसेयावनो आरो ना नैबे 10 थाखा आरो 100 नै ट्रेन्सफार आरो ना 100 आरो ना बेफोर 150 थाखानि गैखाया नायाव गैया दा मोनायाव फैनांगोन आरो ना माल बोनो थाखाय ट्रेन्सफार बिराद मोजां आरो ना बर'सो आं बर' नङा सानदोंमोन ना बर' बिराद बर'नि अनगायै बेलेगा गुबुन हारिया मोजां जादों आरो मा खालामबावो जेनेबा इयाव चाउमिन घुगनि इयाव चाउमिन घुगनि खालामबावो आरो ना बिराद बरिया बिराद मानसि जादों ना मैयानिफ्राय बिराद मानसि जादों जाहैबाय मैयानिफ्राय बिराद डेन्जार 100 नै इबो बर'आनो खोमा मिन्थिया ना फ्रेन्ड्सफोर नै जानाय लोंनायफोरावसो बारा जाखायो दे थांनायफोरा आरो ना नै
बयलार बाहांदो आरो ना इयाव बयलार बाहांदो नै आथिं खर' हांदो फेना बिराद अमा बेदर हांदो ना द्राम सिङाव बोरैनाय अराव मोनसेल' आरो ना बनायना मोननै आरो ना बना बिराद डेन्जार हाख्लाबनानै द्रामखौ बोरै बानायदो आरो मोनसेयावनो 100 जाहैबाय बेनाबो बर'आनो